जोङो बे UPPL पार्टिखौ जों मोजां मोननानै फैबाय। सोरनिबा आसि थुनायाव नङा, सोरनिबा थिनहरनायाव नङा, सोरनिबा हांख्रायनायावबो नङा, जों गोसो जानानैनो जों फैदों। फेरेंगा सारखौ बै फैगोन 25 मायथाइयावहाय जिहेथु इलेकसन जानो फैगासिनो दं, फेरेंगा सारखौनो जों देरहाहोफिननो होननानै जों फैनाय जाबाय। मावनायाथ' जिखुनु एसे एनै मावगासिनो, मावाखैथ' नङा। जिखुनु बे मा होनो मोनथाम मोनब्रैसो लामा जानाय जाबाय। सथ' मथ' माबा माबि मोनलाबायगासिनो दं। बिपिएफआबोथ' मावाखै होनद्रायलाबोथ' जानाय नङा, मावबाय एसे मावनाया, जेनेबा एसे हान्था मेला लामा सामाफोरखौ डेभेलपमेन्टआथ' नैबे दा ओरैहाय मोनसे लामा मावबाय। जिथु जानाखि दा फैबाय थागोन बे समनियावहाय मावबावगोन नामा, जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो 15-16 जनसो बादि जों न'खर मोनथाम मोनब्रैसो ज' जानानै जों फैबाय। दंनायाथ' दङ, मथा मथि बांद्राय गोबांबो गैला, फैजोबसिगोनानो। फैनाया बिसोरो दाथ' मा बुंनो हाबावनो, जोंबोथ' रायज्लायनायगोन मा बुङो। देरहानायाथ' सिगांनिफ्रायनो जों नुबोखाबाय, देरहानायाथ' देरहाबोबाय थाखादोंआनो। बिपिएफआथ' दा सिखारफिननायनि राहाखौनो जों नुहुरासै। बेखौ साननानै, बेखौ नोजोर बोनानै जों फैनाय जाबाय UPPL सरखारजों।